फिसाजोनि जिउ गोमानायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमाया दिनै जिउ गोमालांबाय। मन्जु बसुमतारिया फिसाजो सात्रिनि बसुमतारिनि जिउ खोमानानै लानायनि गुबै जाहोनखौ सानैनो दिनै हरखाबै जिउ गोमालांबाय। गरेस्वर थानानि बेन्दोंआव थानाय नावखाथा जाब्रांपारा गामिनि थांनाय 2022 मायथाइनि 28 अक्ट'बर खालारखालि कटन मुलुगसोलोंसालियाव फरायनानै MA थाखोखौ उथ्रिसार जानानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो हरखाबै गावनि जिउखौ गावनि थाग्रा खथायावनो जिउ फोजोबनानै लानाय सात्रिनि बसुमतारिनि जिउ गोमानायखौ सानै जोनोमगिरि बिमायाबो दिनै हरखाबै रुंसारि जालांबाय होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। बेनि अनगायैबो नखरनि सुबुङा फोरमायथिदों दि सात्रिनि बसुमतारिनि बिमाया नखराव रावबो रां खामायग्रा गैयैलाय गोबां रोखोमनि बर'नि इन्दि सि दानानै फानबोबाय थायोमोन आरो बेजोंनो गथ' सानैखौ गेदेर गोलाव खालामनानै गोजौ थाखोसिम लेखा गोरों खालामदोंमोन। बेनि उनाव हरखाबै फिसाजो सात्रिनि बसुमतारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय आरो जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनफोरखौ साननायजों लोगोसे गाव दुखु खस्थ'जों सि दानानै फाननाय रां मोननो थानाय बेफोर जेंनाखौनो सानै दिनै मन्जु बसुमतारिया हरखाबै रुंसारि जानांदों होननानै फोरमायदों। आच्छा नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियाव आंनिफ्राय बरायनानै लाबाय। आच्छा दिनैनिफ्राय 3 माससोनि सिगाङाव कटन बुहुम फरायसालिनि फरायसुलि फरायनाय सात्रिनि बसुमतारि सोमोन्दोआव आंनिनो फिसाजो जायो। बियो दिनैनिफ्राय 3 मासनि सिगाङाव गुवाहाटि नोगोराव फासि लानानै थैनानै थांबाय। बिनि दुखु दाहायावनो बिमाया सैज्य हायैयाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। आङो न'नि हिसाबै आं मायंला मिथिनायाव बिथाङा फिसाजोखौ जोबोर अनोमोन। खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननानै रांफोरखौ फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। दिनै बिनि फिसाजोआ हथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनिफ्राय बियो मा कारनाव थैनो हागो बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटि दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै बियो। बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायैयाव ब्रेना खामानि जाया जालांदों। मैया बिराद गोसा जाब्रबनायाव हमनानै मानसिखौ लाखिनो हायाखै। बिदि अबस्थायाव बिखौ रोङिया हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रोङिया हस्पिटाला हरावनो बिखौ ट्रेन्सफार खालामना हरनायसै बायहाटानि खाथियाव। ओमफ्राय दिनै फुंनि 6 बाजिसोआव रुंसारि जायो आरो। आं खोब बिराद दुखु मोनदों। आं बुंनो लुगैयो सात्रिनि बसुमतारिनि बिमा मन्जु बसुमतारिया फिसाजोनि दुखु दाहायावनो थैदो। न'आव रावबो गैला, रावजोंबो फरायलायनो मोना, हारसिं बहुद आखा फिसिदोंमोन फिसाजोखौ। दिनै फिसाजोआबो थैदों होनना थैयाखै, बेयाव सोरनिबा आखाइ दंखायो। बियो सोरनिबा माने ब्लेकमेलिं खालामनायाव थैदो। बेनिखायनो लेटलिबाबो आंनि मथेबा जास्टिफाइखौ मोनोबा जा गोदोरफोर सोमोन्दोनि बायद' मन्जुआ इनि जिउमाया सान्ति मोनगोन आरो आं फोथायो आरो। गुबै जाहोना जिहेतु बिमाया जिहेतु थैबाय होनदों, मा जाहोननि थाखाय जिहेतु बिदिनो बेरामजों थैबाय? बिमायाथ' बेबायदि बेमार गैफेरा आरो गामिनि रायजो राजायाबो बुंगोन, जोंबो बुंगोन बेमार गैखाथारा बियो बि फिसाजोनि दाहायावनो थैदो होननानै आङो बुंनो नागिरो। बेनि खामानिया जाया जालांबाय आरो जेनेबा ब्रेना। दिनैनिफ्राय आंखौ 10 दिनसोनि सिगाङाव फन खालामदोंमोन जे उदैफोर फैसा दोङोबा आंनो 3000 थाखा नांगौमोन दरमा मोनदोबा होननानै। ओमफ्राय आं बुंदोंमोन आंहाथ' दरमाया जोब्बायनो होननानै। दे थेवबो फाय, नङा नोङो बुं फैसाखौ होगोन होनबासो आं थांगोन, दे फाय होनबा नों होननानै आङो बिदि लिंहरनानै आङो 2000 थाखा हरदो। आं दा नोरैबो बुंनो लुगैयो, बियो आङो जोंदो फनाव जायो मिथियो, जोंनोबो मोनसे मोननै बुंदो मानो फायदोंमोन होनना बुङोबा बे बुङो आं हि दानायनि हि फाननायनि फैसा मोनो होननानै। बियो हि दानानै फानो, खाब्रै खाबा मानसिनियाव बियो फैसा 4000 5000 बेबायदि फैसा मोनो। बियो बेबायदिनो इन्दि हि दायो। ओमफ्राय दिनैनिफ्राय बोसोरसेसोनि सिगाङाव फरेनारनि मानसि फैदोंमोन जोंनि गरेस्वर डिमाकुसियाव दावबायनो। बेयाव बिस्वजित सारआ बिथांनि न'आव सखननानै गुबुन हादोरनि मानसिफोरखौ नायहोदों आरो बायनाबो लांदोंमोन। बियो खसा खौरां, बियो उदैनिफ्रायनो सि दाखायो आरो मोजां कुवालिटिनि सि दायो। बियो गावखौ फोथायनानै बिसास खालामनानै मोजां मानसिनो फानो, बाखि होयो, बिनिफ्राय बि फैसाखौ मोना। बेफोरबो टेनसन बियो
जे आं इमान खस्थ' खालामनानै हि दायो गथ'नो फैसा हरनांगौ आं सोरनिफ्राय बिना मोननो आं मोननो थासेयावबो मोनालासिनो आं गुबुननिफ्राय धार खालामनो गोनां जायो बेफोरो मेन्टेलि बियो हामा जादों फिसाजोदोबो सेयार खालामनो हालिया फनजों रायज्लायनो गैला बिबो आंखौ दुखु होबाय बिबो थैबाय जायखिजाया फिसाजोनि दाहाव बि थैदो होननानै आङो बुंनो लुगैयो बेखायनो बे फिसाजोआ मा खारन थैखो बिनि जास्टिफाइखौ मोनबा हामगौमोन आरो सि दायो नांदो फाननायनि गोबां फैसा मोननो दङ नांदो ओरैनो बेसेबांसो फैसानि मोननो दंमोन बिथाङा खोब गिदिर फैसा नङा फानो बिदिनो फैसाबो मोनो थेवबो आरो आं मिथिनायाव खाथै खाथाम खाब्रैसोनो फैसा मोननो दङ आरो आं मुंखौ लाथ'लिया गोनांथार जायोबा बेखौ प्रमान होगोन सोरनिफ्राय फैसा मोनो खारन जों बिसोरजों सोङाखैबो बे जोंनो बुंना गालांदोंमोन आरो जे हि दानाय फैसाखौ मोनबा नोंनो फैसाखौ बेक खालामना होगोन दे बेबायदि आरो दायो मा बुङो बे जिहेतु बिथांमोनखौ मा खालामनो लुगैयो दायो आरो पुलिस प्रखाखनखौ मा खालामनो लुगैयो आङो जोबथारनायाव गुरैयै प्रखाखननि सेराव आर'ज गाबो जे सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि खारनखौ मिथिनांगौ आरो सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि गुदियाव सोर दोङो बियो फुल माने फिजिकेलि पानिशमेन्ट मोननांगौ होननानै आं डिमान्ड खालामो आरो मोननांगौ नङाबा बेबायदिनो बेफोरबायदि गाज्रि गोसोनि आखुनि मानसिया बेबायदि आरो माने बोलो मोनगोन मावनो आरो गुबुनखौबो थुलुंगा होगोन जाहाथे बेबायदि दायनिगिरिया पानिशमेन्ट मोनोबाथाय गुबुनफोरा जाहाथे खाहक आगबारिया आं बेखौ नागिरो आरो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार